गिबि गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिनै बरायबावनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों जुम एप्सखौ माबोरै बाहायो, जाय एप्सनि गेजेरजों फरायसाफोरा गावनि न'आव थानानैनो सोलोंनो हायो आरो फोरोंगिरिफोरा गावनि न'आव थानानैनो रां खामायनो हायो, बेनि सोमोन्दै आङो मोनफा मोनफायै स्टेप वाइस आंनि मबाइल स्क्रिनाव आरो आंनि स्टुडेन्टनि मबाइल स्क्रिनाव माबोरै सेटिंसखौ सेटिं खालामनांगौ बा जइन खालामनांगौ, बेनि सोमोन्दै मोनफा मोनफा फोरोंलांगोन। बे भिडिअआ जोबोरैनो इन्टारेस्टिं। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लाना नोंसोरो गोरलैयैनो बुजिनो हागोन आरो नोंसोरो बे जुम एप्सनि मुलाम्फाखौ थिखांनो हागोन। अब्ला गोबाव खालामालासे आंनि मबाइल स्क्रिननि फारसे आवगायलांनोसै। फार्स्टआवनो डाटाखौ अन खालामना लाग्रोनोसै। डाटाखौ अन खालामना लाबाय। बेनि उनाव प्ले स्ट'राव थांनांगौ। आङो प्ले स्ट'र नागिरबाय थादों, नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव। बेनि उनाव प्ले स्ट'राव प्ले स्ट'रखौ मोनबाय। प्ले स्ट'राव थांनोसै दायो। प्ले स्ट'राव थांनानै मा खालामनांगौ? जुम सार्च खालामनांगौ। जुमल' सार्च खालामनांगौ, जेबो नङा। ZOOM, स्पेलिङा ZOOM, जुम। बेखौ सार्च खालामनाय लोगो लोगो नुजाखायो। नोंथांमोनहाबो नुनो मोनदों, आंनि मबाइल स्क्रिनाव नुजाफैदों। अब्ला बेखौ सार्चआव थुबानो जाबाय। सार्च खालामनाय लोगो लोगो बेबायदि जागोन। बेनि उनाव जुम क्लाउड मिटिं नुजाफैगोन। बेयाव इनस्टल खालामदो। आं इनस्टल खालामनोसै दा, इनस्टल खालामगासिनो। नोंथांमोननि नेट स्पिडनि सायाव सोनारगोन। नोंथांमोननि जायगायाव नेटआ स्पिड खारोब्ला थाब जागोन आरो नेटआ स्ल' जायोब्ला स्ल' जागोन एबा लासै जागोन। दायो इनस्टल जागासिनो, दसे नेनो गोनां जायो। इनस्टलिं जागासिनो, डाउनलड जाखांबाय, दायो इनस्टल जाबाय थादों। दसे सम लायो। बेनि उनाव जाबाय, फुरा जाबाय एबा साक्सेसफुल जाबाय। दायो अपेन खालामनोसै। अपेनाव क्लिक खालामनांगोन। अपेन खालामनोब्ला अपेनाव क्लिक खालामबाय। दायो join a meeting, sign up, sign in नुदों। जाय एडमिन बियो साइन इन खालामनो गोनां जायो। साइन इनाव थुनांसिगोन। साइन इनाव थुदो। साइन इनखौ नोङो गुगोलजोंबो खालामनो हागोन, फेसबुकजोंबो खालामनो हागोन। आङो गुगोलजों खालामगोन। आंहा सिगाङावनो गुगोलाव जिमेल एड्रेस एबा जिमेल एकाउन्ट क्रियेट खालामखानाय दङ। बेनि थाखाय जिमेल एकाउन्टआ जोबोद गोनांथार। जुदि नोंथांमोना जिमेल एकाउन्ट गैयाब्ला, बेनि थाखाय आं मोनसे भिडिअ बानायदों। नोंथांमोना बेनि नटिफिकेसन मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल बाटनखौ प्रेस खालामनानै हो। बेनि उनाव बेबायदि नुजागोन। आंनि मोनथामनि गेजेराव आं जायखिजाया मोनसे सायख'नानै लाबाय। एमडि एडुकेट उदालगुरि, बे एकाउन्टजों आङो जुम एकाउन्टखौ खुलिदों एबा साइन इन खालामबाय थादों। नोंथांमोना नुनो मोनदों आंनि मबाइल स्क्रिनाव। साइन इन जागासिनो, दसे सम लायो, दसे नेनो गोनां जायो। बेनि उनाव जुमआ अपेन जाबाय। दायो जोङो कानेक्ट खालामनो हासिगोन बा जुम मिटिं लानो हासिगोन, कचिं खालामनो हासिगोन गोसोबायदि। दायो फार्स्टथाराव नुनाय निउ मिटिंआव क्लिक खालामदो। निउ मिटिंआव क्लिक खालामबाय। बेबायदि नुजाफैगोन। स्टार्ट ए मिटिं, कानेक्टिं जागासिनो, माने कानेक्टिं जाबाय थादों। बेनि उनाव ग' इट, ग' इटखौ प्रेस खालाम। एलाव, एलावखौ प्रेस खालाम बेहाय। बेनि उनाव बेबायदि नुजाफैगोन, मोखांखौ नुनो मोनगोन बा नोंथांनि मोखांखौ नुनो मोनगोन, बेबायदि नुजाफैगोन। दा स्टुडेन्टफोरखौ इनभाइट खालामनोबा बै सानै मानसि नुनाया, पार्टिसिपेन्टस लिरनाया, बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंनि स्टुडेन्ट बा लोगोफोरखौ इनभाइट खालामनांगोन, जइन खालामहोनांगोन। दा बै सानै मानसि नुनाय पार्टिसिपेन्टस लिरनायाव क्लिक खालामनोसै एबा नोंथांमोना खालामनांगोन। खालामबाय, खालामोब्ला बेबायदि नुजागोन। इनभाइट, इनभाइटआव क्लिक खालामदो। दायो इनभाइटआव प्रेस खालामनानै होदो। बेनि उनाव मा खालामगोन? कपि इउआरएल, लास्टथाराव नुनाय कपि इउआरएलआव क्लिक खालामनांगौ। बेयाव थुनानै हो। बेयाव थुनानै होबाय। बेनि उनाव बे URL आ कपि जाबाय नालाय, दायो वाट्सएपआव आङो स्टुडेन्टफोरनो हरनोसै। नोंथांमोना नुनो मोनदों, आंनि मबाइल स्क्रिनाव वाट्सएपखौ खुलिदों आङो। बेहाय प्रेस खालामनानै गोबाव थुहाबनानै पेस्ट खालामदो आरो सेन्ड खालामनानै होदो। बेवहाय नोंनि जुमनि एकाउन्टनि लिंकआ बै स्टुडेन्टनियाव थांबाय। स्टुडेन्टआ बे लिंकआव थुनो गोनां जागोन। आरो आं गुबुन सासेनियाव हरबावनो नागिरदों दायो। एखे रोखोमैनो बै गुबुन सासेनियावबो थुनो हागोन। गुबुन सासेनि वाट्सएपआव थांनानै क्लिक खालामबा बेयावबो गोबाव थुहाबनानै पेस्ट खालामदो आरो सेन्ड खालामदो। बेनि उनाव दायो जाय स्टुडेन्ट बेबो जुम एप्सखौ डाउनलड खालामना लानांगौ। दहाय आं जेरै दिन्थिदों, बेबायदि प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय। दायो डाटाखौ अन खालामना लानोसै। जाय एडमिन, जाय टिचार, बियो वाट्सएपआव हरबाय। बेनि थाखाय वाट्सएपआव नायदो, नै गाहायाव नुजाफैदों "Join our cloud HD video meeting now"। बे गाहायनि गोथाङाव नुजाबानो जाबाय। बे गोथां नुजानायाव लिंकआव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामबाय। बेनि उनाव बेबायदि नुजागोन "अपेन उइथ जुम"। एप्स डाउनलड खालामखाबाय नालाय दहायो, जुमजों अन खालामदो, जुमाव प्रेस खालामदो। बेबायदि जागोन "Preparing meeting", "Your name, please enter your name"। नोंनि नामखौ लिरनानै होबानो जाबाय। स्टुडेन्टनि नामखौ होबानो जाबाय। हमना ला बेयाव मोगथांसा दैमारि, मोगथांसा दैमारि बे स्टुडेन्टनि नाम। नोंनि नामा मा नाम, जाय स्टुडेन्ट बेनि नामा मा नाम, बेखौ बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बा लिरनानै होबानो जाबाय। बेनि उनाव अके। बेनि उनाव बेबायदि नुजागोन "Please wait, the meeting host will let you in soon"। माने दसे नेथ'नो होदों। दा बेखौ जइन खालामनोब्ला जाय टिचार, जाय एडमिन, बेबो अनलाइन थाबाय थानांगोन बा बे जुम एप्सखौ अन खालामनानै, मिटिंआव अन खालामनानै थाबाय थानांगोन। अब्ला दा एडमिननाव एबा टिचारनाव एडमिट होनाय मोनसे थांगोन। जाय स्टुडेन्टआ हरदों बिनि नामै थांगोन। एलाय मोगथांसा दैमारि थांदोंमोन, बेयाव एडमिटआव थुबाय। एडमिटआव थुयोब्ला जयनिं जासिगोन। जाय स्टुडेन्ट हरदोंमोन बेखौ जइन खालामनाय जाबाय। बेबायदि पेज नुजागोन। दा बेबायदि नुजायोब्ला दसे नेनो गोनां जागोन। बेनि उनाव मा जइन जाबाय, टिचारजों स्टुडेन्टजों कानेक्ट जाबाय। नोंथांमोना नुनो मोनदों आंनि केमेराखौ। आङो बेक केमेराबो खालामनो हागोन बा फ्रन्ट केमेराबो खालामनो हागोन। आङो स्टुडेन्टफोरनो बहियाव लिरनानै खोन्थागोनबा बहियाव आं केमेराखौ फकास खालामनांसिगोन आरो स्टुडेन्टफोरा बेबायदि सोलोंनो हागोन। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजाङैनो बुजिबाय एबा माबोरै जुम एप्सखौ बाहायनांगौ बेखौ मोजाङै बुजिबाय आरो नोंथांमोना गावनि खामानियाव बेखौ बाहायनो हागोन। जुदि माबाफोर दाउट दंबावो बा माबाफोर बुजिनो दंबावोब्ला नोंथांमोना आंनियाव सोंहरनो हागोन, आंनि कमेन्ट बक्सआवबो सोंहरनो हागोन। आरो जुदि नोंथांमोननि सोरबा अनलाइन कचिं लानो गोसो जादोंब्ला नोंथांमोना गाहायाव होनाय नाम्बाराव कल खालामनानै इनफरमेसन लानो हागोन। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय।